बे समाव आं दंफैयो आलारि हिन्जावसा गोजौ फरायसालि दाङारमाखायाव समाजनि फायखि सुनिराम बर' दिनै बिथांनि बरायनायनि हाबाफारि बे बरायनाय हाबाफारियाव बिथां सुनिराम बर'आ लोरबां सोलेरखौ लानानैब्लाबो नुजाफैनो हादों हाबाफारियाव भुपेन बर' जाफैखानानै दङ मिसेसनि बाजैनि होदो सारा दैखौ खाथियाव लाखा सासे गुड मर्निंग दादा मैं অৰুণোদয়ৰ কাৰণে আপোনাৰ তাত একদম খাস মানুহ মৰে তেখেতে মানে বিচাৰ কৰিছিলে মানে পাৰ্মানেণ্ট নহয় মই অৰুণোদয় এটাৰ কাৰণে আপোনাৰ তাত চাইডত আছে বাবা সৰ Oh sampai gulung warisku nomor 2 promo musuh goबां दङ मानगोन जेन्टलमेन लांफैदोब्रा लांफैदो आमेन औ प्रेसिडेन्टबो फैदों फन खालामबाय ओजोंहाय दा बे बिथाङा जि बिसोर प्रसिड खालामदो जों लाङो दे जोंनि समाजखौ दैदेननाय बिफानाव थानाय मानिनां बिथांगिरि सासे एमएलए सारफोरा बिथांखौ बिबान होनाय जादों बेखायनो बिथां एमएलए साराबो बे खेलेगिनो बरायनाय हाबाफारियाव बिथाङाबो बाहागो लाफागोन आरो जायफोरा माइनां सारखौ दिनैयो बरायनो होनानै समाव जा गावनि जातिनि फारसे जेरैबायदि सांग्रां थानांगौ मिथिनो मोननाय थानांगौ जोंनि समाजखौ दानो जोङो माबायदि दोननांगौ बे खोथा मिथियै समावनो जेबो मिथियै जोङो आलादा आलादा बर' सुबुंफोर बिथाङा गिबियावनो फोजाखांदोंमोन सिरि मोनखांदोंमोन जातिनि फारसे जाफोरखौ जानो जों थुलुंगा होदोंमोन बेखायनो बिथां सारखौ जोङो समाजनि फायखि बे बिमुंखौ होनाय जादों बेखायनो मानिनां सारखौ जों दा बरायनो थाखाय आवगायबाय आं एसे दं नालाय गिबि जेब्ला साख्रियाव आर'नाइखौ सारखौ आर'नाइखौ होनानै जोङो साइड सुटखौ फरायनाय दा लोगोसेयावनो जोंहा मानिनां एमएलए साराबो खेलेगिरि फरायगोन बिनि उनाव जों साइड सुटखौ फरायगोन गिबियावनो जोंनि बोरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादखौ सारखौ आर'नाइ गांसेजों फार्स्ट जों सुजु आफादनिफ्राय जोंहा फरिगेश्वर नार्जारिया सुजु आफादनि जोंहा गाहाय सुजुगिरि बिथाङा गांसे आर'नाइ सारखौ
बरायगोन लोगोसेयावनो दंखला जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय गांसे फरायदों माबाफोर सुजुगनाव बर'फोर गांसे फरायदों माबाफोर फरायदों आरो गांसे गामसाजों बरायनो थाखाय आङो लेजेन्डार मोसाहारि जोंनि सुजु आफादनिनो सुजुगि आरो दख'ना थुनलाइ बर' फरायसाफोरनि आफादगिरिखौ नैबे साफायखौ सानो मानो थाखाय खावलायबाय बहाबो जोंनि गुबुन बाब्लाया माने थेरापि मोननाय गुबुन बाब्लाया गांसे आर'नाइजों बरायबाय आरो जोंहा गुदि बर' थुनलाइ आफादनि आरो जोंहा बालिराम बर'आबो गाननो जायो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जायो Indonesia गांसे आर'नाइजों बरायबाय Salina dijalankan harga beraapa gangsé ar'naijों बरायनो आवगायदों बेनिफ्राय जोंनि दख'ना बर' आइजो आफादनि आफादगिरियाबो मनमति बर' गांसे आर'नाइजों बरायनो आवगायदों नोंसिनाव फैदो दे